प्रकाश भाइ, नोंनावबो बिराद गुन्दा दङ माथो। प्रकाश इउटुबार, बिटिआरथ' जाथ'वाखै, बिटिसिखौ गारनानै नों इमिडियेट खार। खिन्थु आं जोंबाय नोंखौ फंबाय हिसाबै, नोंखौ आं दहाय जेबो माबायाखिसै। प्रकाश, नों बिराद पावारफुल होनना लादोंना नोङो। नैबे गिटारजों नोंखौ बुथारगोन आं, मिथिबाय प्रकाश? शेयार खालामना हो बयबो बे प्रकाश इउटुबारखौ। गाबोन 8थायाव फैसा मोनाबा गोदागोन नोंखौ, मिथिबाय? बबे जायगायाव केस होयो, कर्टआव होयो ना एसपि डिसिपिनो होयो ना सोरनो, मिनिस्टार सोरबा EM जिएमनो होयो, हो नोंसाला। गाबोन 8थायाव फैसा मोनाबा प्रकाश इउटुबार नों जिजोब्बाय। खिन्थु नोंखौ आयना बिसार खालामनाय नङा, खुख्रियासो बिसार खालामबाय, मिथिखा। आं हले बुंखाबाय, बे मुसाहारिया, बिपुल मुसाहारिया बिराद डेन्जार मानसि। जों कालसारनि मानसिलै, जों बिराद सादा सिदा, मोजांखौ मोजां मोनो, गाज्रिखौ गाज्रि मोनो। नों बादि फां फुं 7था मलिंनो दै लोंनानै फैनानै बेहाय थगाय थसि फैनानै नोङो BTR खौ नोङो गुबुंले खालामफैदोंना। सोरबा EM GM खौ बदनाम होयै होयै नों फैसा खांदोंना साला बेटा, हा? जोंनि प्रमद बर' शिबखौ नों बदनाम होनानै फैसा खांदों दा नोङो। जिजोबगोन नोङो प्रकाश, मिथिखाबाय? नोंखौ बुथारनो आंनो फार्स्ट फैसाबो टाइम नाङा, 5 मिनिटबो टाइम नाङा, मिथिबाय? आं गोसो जायोबा। जों बिराद जेनुइन मानसि, गान लिरग्रा, मेथाइ खनग्रा, एक्टिं खालामग्रा मानसि जोङो, बुरबक। जों जानला मानला मानसि नङा। खिन्थु नों आंनिफ्राय थाखा, आंनि मेगनानो आंनि आखाइनिफ्राय नों थाखा आजावनानै नों आंखौ सोर होनबावबाय? आंखौ सोर होनबावबाय नोङो? बिपुल मुसाहारिखौ नों सोर होनबावबाय? नों खिन्थु बिनि फिननायखौ बावला नोङो, नैबे बासनि गेजेराव मोनगोन नों बेटा, मिथिखा, बुजिबाय दा? नों बहा खारो खार, क'क्राझाराव गारनां। खिन्थु आं बुंबाय, क'क्राझारखौ गारनां खार। नोङो बबेनि दादागिरि जाफैदोंलै गोजाननिफ्राय फैनानै? क'क्राझारा गासिबो जोंनि गेलेग्रा फोथार, जोंनि मैगं खाग्रा फोथार, जोंनि सेसा नेवलाय खांख्राइ नागिरग्रा जायगासो बुरबक। नों क'क्राझारखौ गावनि मोनदों नामा नों? हो, आं बुंबाय सिदाय, बयबो लोगोफोर शेयार खालामना हो, बे हारामिखौ शेयार खालामना होजोब गासिबो। फैसाया गाबोन बोसोरनै जाबाय फैसाया, खिन्थु 6%आव सुद दाजाबनानै जुदि आं मोनाबा दा नों जिजोब्बायलै, मिथिबाय? सान्थि जादोंनो जोंना बिटिआरआ, बिरादनो सान्थि जादों, येस। खिन्थु बिपुल मुसाहारिया गरमखौ लाबोफिननो थांगासिनो दं। मोजांबासो मोजां, मोजां नङाबा खिन्थु जों गरमनिफ्राय फैखानाय मानसि नालाय। नोङो मोजाङै था प्रकाश। आंनो गाबोन 8थायाव, आं गिटारखौ बुंहरबाय, 8थायाव जुदि आंनि फैसा सुदै आसलै फैयाबा नों जिजोबगोन बेटा, मिथिखा? जेसे हागौ एसे शेयार खालाम बे प्रकाश इउटुबार फाल्थुखौ। साला हिनजाव गुन्दा बे, साला हाराम। हिनजाव गारनानै फैनानै बाव हिनजाव गोदान लाफैफिनदों दा माथो। हाबायानो जाबावगोन दे बासालबारिनि रायजोफ्रा होनबाय लिभिं टुगेदार थाबावो नों साला। नों बादि फाल्थु मानसिया UPP थानो समायो सैमा साला। बासालमारिनि आं लोगोफ्रा बुंजोब्बाय, आं जुदि फेंफा सुनांगौबा बासालमारियाव नोंखौ 1 मिनिटबो नाङा आंनो, मिथिबाय? नों बादि मानसिखौ मिथिनो हिनजावानो हाबा जाबावाखैसो खोनाबावदां आं। बेबादिखौ बुंनो थाङाखै, खोनादों आरोखि आं मालायनिफ्राय। बहा हाबा जायाब्रा, हाबायानो जायाखैसो होनबावदों। जाबायबो जानो हागौ खोमा, आं बेखौ मिथिला। खिन्थु नोङो 7था गाथोननि दै लोंनानै फैनानै आसोल मानसिफोरखौ सौग्रावहायथ' दिनै बिपुल मुसाहारिखौ सौग्रावजेनबाय। नोङो बुंदोंना प्रमद बर' सारखौ फन हरहोनानै जेलाव हरनो नांगौ दालि ओंख्रि जानो, दहाय बुंबाय बे आंखौ गावनि बिसिनि सिगाङाव आंखौ अपमान होबाय। आङो प्रकाश गोजो गोजो जोङो मावबोनानै UPP नि बिफां गायनानै दिनै बिफांनि फिथाइया थायनायखाय, बिफाङाव बिबार बारनायखाय बिदै सोबनो फैदों, फिथाइ जानो फैदों दा नोंसोरो बेथाफोर, हा? ओमफ्राय जों बिफां गायग्राया नोंनि न'निफ्राय गोदोनायाव हमनानै नोंनिफ्राय माने बाहेरायाव थांनानै माने आउट खालाम हरजानाय मानसि आरोखि। जों डास्टबिननि मानसि। बबेनि मिनिस्टार नोंलाय बिगुर? बबेनि मिनिस्टार जादों नोङो? जेबो बखिनांगौ गैया, बुंनांगौ गैया। जोङो आङो पलिटिकेल पारमानेन्ट बुस्थु नङा। बर्थमान आं UPP नि बिराद गरा, आं चेयारमेन UPP नि। नों घन्टा बिफाङा देरनायखाय गिदिर दालाय दास जानानै बिबार फिथाइ थायनायखाय नोङो बुंनो फैदों नामा आं उमुक शिबनि मानसि, उमुकनि मानसि घन्टा, हा? प्रमद बर' सार बादि मोजां मानसि गैया दासान्दि BTR आव। खिन्थु नोङो बेखौ नाम लायै लायै फानलाबायनानै नों 5 लाख 3 लाख 10 लाख फैसा कालेक्सन दाखालाम नों बेटा, नों जिगोन बेटा, मिथिबाय? नों जिगोन 1 मिनिट 1 सेकेन्डबो नोङो थानो हानाय नङा क'क्राझाराव। आरो नोङो 1 किल'मिटार बायहेरायाव दा ओंखार बेबायदि आखलबा। सोरनो केस होनोलाय बिगुर? सोरनो केस होनो नोङो? बबेहाय बहाय केस होगोन नोङो? होलाय नोङो दे, आंखौ एडभान्स केस होनानै जेलाव दोनखा, नङाबा नों बिफद दंसै। आं हले बुंखाबाय नै आं र' माने फिल्म जा माबा कम्पिटिसन दङ 25 तारिखसिमखौल' आंखौ हगार। माने जोंहा नभेम्बरनि 25 तारिखआव फिल्म कम्पिटिसन जागोन, बिसिमखौल' आंखौ हरगोन, बेनि उनावनो आंखौ जेलाव सोनानै दोनखा, नङाबा नों बिफद जागोन। खिन्थु बुंखाबाय आं, बयबो जेसे हागौ एसे सेयार खालामनो हालाय बे प्रकाश मुन्दाखौ।